रायजोफोर आसाम बिधानसभा बिसायख'थिया जानो थाखाय आरो गेजेराव बारा दिन गैलिया सानब्रैल'सै बे सोलिफु दाननि 9 खालारावनो आसाम बिधानसभा बिसायख'थिया जागोन दा खौरां बिजोंफ्राव इउपिपिएल हान्जानि अबस्थाफोरखौ नुनानै गोसोआव बोरैबा मोनखांदों थारैनो इउपिपिएल हान्जाया जोबस्रांमारसिगोन नामा इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरिफ्रा हाब्रां गिसिखानाय बायदि गावसोरनि थाखानाय इउपिपिएल हान्जाखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव लोब लोब जयनिं जाफैबाय थानायखौ ससियेल मिडिया बा खौरां बिजोंफ्रावहाय नुबोगासिनो दंखायो थांनाय साननै सिगां एमसिएलए बि सावरायग्रा बिथाङाबो गावसोरनि इउपिपिएल हान्जाखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैबाय थिग बेबायदिनो मैयानि सानावबो हरिसिंगा समष्टिनि बारग' एमसिएलए सन्जय सरगियारि बिथाङाबो गावसोरनि थाखानाय इउपिपिएल हान्जाखौ नागारनानै बिपिएफ हान्जायावहाय जयनिं जाफैबाय दा बेफोरखौ मोजाङै नोजोर होनानै गोथौयै साननानै नायहरोब्ला हमदांहरनो हायो इउपिपिएल हान्जाया थारैनो जोबस्रांमारसिगोनखौ बिटिसिआव बिपिएफजों जुजिनो हानाय अपोजिसन पार्टियानो थाहैनाय नंमारला नामा अपोजिसन पार्टि थायाब्लाबो खामानि मावनायाव मोजां जायालै नङा होमबा रायजोफोर अपोजिसन पार्टिखौबो नांगौ दा बिटिसिआवहाय बिपिएफजों जुजिनो हानाय अपोजिसन पार्टियानो गैला होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा दा मैयानि सानाव हरिसिंगा समष्टिनि बारग' एमसिएलए सन्जय सरगियारि बिथाङा गावसोरनि इउपिपिएल हान्जाखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैखांनायनि उनाव माखासे बाथ्रा फोरमायदों रायजोफोर नोंथांमोना बिथांनि फोरमायनायजों लोगोसे बिटिसिनि चिफ मानगेन्द्र हाग्रामा महिलारि सारनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौबो जोबजासिम नायनानै लादो सरगियारि टाइटेला जेखिजाया मानसिया थिग खालामजायो राकेश जोंनि एखे लोगो आन्दलन खालामग्रा मानसि बहा थाङामोन एखे लोगो बेनिफ्राय जोंनि बिपिएफ हान्जानि जानानै खामानि मावसिगोन बिथां सन्जय सरगियारिया सरगियारि टाइटेला जेखिजाया मानसिया थिग खालामजायो नम्बर दे सन्जय सरगियारि एक्स एम इउपिपिएल आमार दलत हुमायसे राकेश बेथ' बिराद फाग्ला मानसि दैट राकेश जोंनि एखे लोगो आन्दलन खालामग्रा मानसि बहा थाङामोन एखे लोगो खामानि मावग्रा जोङो दा भाई ज' मावनि দে আমি একেলগে কাম কৰিম আমি সকলোকে কৈছো আমি আমাৰ উদ্দেশ্য হ'ল অঞ্চলটো উন্নয়ন হ'ব লাগে অঞ্চলটো শান্তি থাকিব লাগে পাঁচ নীতি আমি বিটিচিৰ সকলো মানুহকে সকলো জাতি জনগোষ্ঠীকে একেলগে লৈ পেলাই কাম কৰিব বিচাৰিছো আমাক নালাগে গণ্ডগোল আমাক লাগে শান্তি আমাক লাগে উন্নয়ন এইটো তো আহিছে বিৰাট ভাল পাইছো মই আমি একেলগে কাম কৰি যাম আমি কাম কৰিবলৈ সুবিধা দিব বিশ্বাস ৰাখক সঞ্জয় আপনিও আমার ওপৰত বিশ্বাস ৰাখক রাকেশ আপোনালোকে আমার ওপৰত বিশ্বাস ৰাখক আমি একেলগে কাম কৰিম দে বহুত বহুত ধন্যবাদ কিছু এসটি লাগে না নালাগে ইউপিপিএল তো এসটি প্রটেস্ট করা মানে এই মানুষ কেনকে ইউপিপিএল গল আদিবাসী ও রিটার ক গন্ডগোল লাগে না শান্তি লাগে ক তাহলে ইয়ার কি বস্তু নাই বিরাট ভাল নাপায় ইউপিপিএল কাম কৰিছিল আপুনি আগতে ইউপিপিএল কি কয় এই মুছলিমক ইলেকশন কৰিব লাগে এইটোহে কয় আপনি যে তাতে থাকি পেলাই কাম কৰিছিল এই কি হব ইউপিপিএল কি কয় এই মুছলিমক ইলেকশন কৰিব লাগে বুলি কয় এই ক'ত মাষ্টৰ আমাৰ ইমান ভাল মাষ্টৰ যোনে খেদাই তাৰ লগতে থাকে হে ভাল দে এই কাম কৰিব লাগিব দেই আৰু আমাৰ এপিচিচি আসাম প্ৰদেশ কংগ্ৰেছৰ মাইনৰিটি জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী
কিমান বলে BPF দলেও জয়निं जाबाय UPPL सरकार गैला नालाय जयनिं जाबाय दा रायजोनि हाबा खामानि मावनांगौ जिहेतु आरो नुबाय जे नैबे BPF सरकारा 2035 सिम थांगोन गोलाव माने मोनसे परिकल्पना जिहेतु दं आरो बेखिनि समाव जोङो UPPL दलाव जदिव दङमोन आरो जाखिनि मावनो गोनां खामानि रायजो राजा बिथांमोननि बेखौ खोब थोजासे नङाब्लाबो जथेस्थखिनि मावबोबाय आरो जाखिनि खामानिफोर रायजोनि मावनो गोनां आद्रा थानायफोरखौ नैबे सरकाराव थाफानानै जेन जों मावलांनो हायो आरो बेनिखायनो UPPL दोलोखौ गारनानै जोङो BPF दोलोआव दिनै माने जुगदान जाबाय आरो खुब माने मोजां मोनदों मानो होनना बुङोब्ला जोङो जिहेतु NDP बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय जोङो साफा जोङो दैदेनगिरि आरो बिनिखायनो जि NDPनि माखासे इस्युसफोर थाबाय जोंनि केसफोर दाबो माने पेन्डिं दङ आरो बेजों लोगोसे दाबो बहुत केडार्सफोरनि NDP सोद्रोमा बिथांमोननि केसफोरा दाबो वारेन्टआव माने फैयो दा बेफोरबो बहुत खामानि मावनो गोनां थाबाय आरो गोनांथारसिन खामानि मावनो गोनांब्ला जे जोंनि NDPनि जे गायसन आफादगिरि रन्जन दैमारि सार बिथाङा दासिमहालागैबो जेलावनो दङ दा बिनिखायनो नैबे दानि सरकारनि मुरब्बि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे खोथा होदों जे नैबे सरकाराव थानाय समाव जे जेलाव थानाय माखासे NDP दैदेनगिरि इनक्लुडिं रन्जन दैमारि बिथांखौ दरननायनि जि बाथ्रा आरो बेजों लोगोसे जाखिनि केसफोर बेफोरखौ उइथड्र खालामनायनि जि बाथ्रा आरो बेखौनो नोजोर होनानै बिथाङा खामानि मावलांगोननि जि मोनसे आसा होदों आरो बेखौनो जोंबो फोथायदों आरो जों जिहेतु NDP बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय जोंनि संग्राम जोंनि दुखु दाहा जोंनि नांनाय जोंनि बावसोमनाय बेफोर गासैबो बाथ्राखौ सोरबा सासे संग्राम हाथियार हमनानै संग्रामजों फैनाय बे मुरब्बियासो बुजिगोन दा जोङो नुनो मोनदों जे हाग्रामा महिलारि बिथाङाबो मोनसे समाव हाथियार दैनानै बेबो संग्राम खालामनायमोन BLTनि बिथाङा सासे गोख्रों चेयारमेनमोन आरो बिनिखायनो बिथाङा जिहेतु हाथियारनि जि मोनसे संग्राम आरो बे संग्रामनि मुल्यखौ बिथाङा मोजांसिन आरो साबसिन बुजियो आरो बिनिखायनो जोंबो जिहेतु हाथियार हमनानै जि संग्राम खालामनाय आरो बिनिखायनो बै जि हाथियार हमनानै संग्रामनि बाथ्राखौ जाय मुल्यखौ बुजियो आरो बेजोंनो आखाइ हमलायलायनानै एखेलगे खामानि मावलांनांगौनि सार्थखौ सिगांग्रो दोननानै जोङो दिनै UPPLखौ गारनानै BPF दोलोआव दिनै जों जुगदान खालामबाय। आচ্ছা जिहेतु थांनाय 5 बोसोराव नोंथाङाबो सरकाराव दंमोन बेयाव मा खमि थाबोदों जे नैबे जितु NDPनि केसजों लोगोसे माखासे हाबाफारिखौ मावफुंनो हायो दा बेनो एक नाम्बारथ' जाहा रन्जन दैमारि सार बिथां आरो बिथांजों लोगोसे माखासे NIA आरो CBI केसाव जाय बिथांमोना कनभिक्टेड जानाय आरो बिथांमोनखौ दरननांगौनि जिथुनाखि खामानिफोर बेफोर थालांदों आरो बेबायदिनो उइथड्रल अफ केसेसफोराबो माने थाबोदों आरो बेबायदिनो रिहेबिलिटेशन्सफोराबो माने थाबोदों दा जाखिनि NDP रिलेटेड जे मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्टआव थानाय BTR एकर्डनि आरो बेफोर दफाफोरखौनो जाहाथे जोङो सरकाराव थानानै जों मावलांनो हायो आरो बेखौनो जोङो नोजोर होदों आरो बेनिखायनो थांनाय जि 5 बोसोराव खुब नारा नाथा नाजादोंमोनब्लाबो बहुतखिनि मावनो गोनां खामानि NDPनि सेंग्राफोरनि आसलते बियो खुब माने थोजासे जायाखसै आरो बेनिखायनो नैबे सरकाराव थानानै जोङो बेफोर खामानिफोरखौ जेन मावलांनो हायो हाग्रामासिम फोथायनाय दङ फोथायनाय मोनसे लाखिनानै थेंक इउ